हेलौ हाय खुलुमबाय आं पुkan Boro बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिबाय आसा खालामो गासिबो रायजो राजा नोंथांमोना मोजाङै दङ आं दिनै मोनसे खोथा फोरमायनो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों बेनो जाबाय आं फैबाय थानाय 9 मार्च अर्थात 9 मार्च 2023 आङो कक्लाबारि समस्तिनि बे केशव नगर ओनसोलावहाय आं थांगासिनो दङ बे केशव नगर समस्तियावहाय बेवहाय जानो थांगासिनो दङ फार्स्ट UBU एक्सपो बुक फेयर अर्थात फार्स्ट UBU एक्सपो बुक फेयर बे हाबाफारि जानो थांगासिनो दङ बेयो जागायगोन 7 मार्चनिफ्राय 13 मार्चसिम आरो बिनि गेजेरावनो आङो 9 मार्चआवहाय बेवहाय थांगोन मेथाइ खननो थाखाय स' आसा खालामो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारि खालाय आंजों रंजानो मोसानो दान्दिसे आंखौ हेफाजाब खालामनो फैगोन आरो बिनि गेजेरजोंनो आं मोनसे खोथा फोरमायबावनो नागिरदों बेनो जाहैबाय बेवहाय मोसानाय आरो मेथाइ खननाय बादायलायनाय अर्थात कम्पिटिशनबो जागोन जायफोरा गोसो गुदुं बेवहाय मोसानो बा मेथाइ खननो कम्पिटिशन खालामनो गोसोबा नोंथांमोना फैनो हागोन आं बुंबावबाय आं पुkan Boro आं थांगासिनो दङ 9 मार्च बे खालि बे जायगायानो जाहैबाय बे कक्लाबारि समस्तिनि बे केशव नगर बे ओनसोलावहाय बेवहाय थांगासिनो दङ गासैखौबो लोगो मोनगौ आसा खालामनानै आं बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ